बे समाव बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों बिजनी दखरा एबसुआ। बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बुंनाय अजदखौ फैगौ 7 साननि गेजेरावनो फोरमान होनांगौ। फोरमान होनो हायाब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि हेंथायै आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन। दिनै बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै खौरांगिरि मेलाव सांग्रांथि होदों बिजनी दखरा एबसुआ। थांनाय 6 एप्रिलाव हाग्रामा महिलारिया खौरां मेलनि गेजेरजों बिजनी दखरा एबसुखौ हान्देरनानै माखासे बाथ्रा बुंदोंमोन। बिथां हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन थांनाय 3 आरो 6 खालार खालि बिजनीनि सिङाव थानाय सुबाइजार ब्लक, तुरिबारि ब्लक आरो मानास सेरफां ब्लकनि जुथुमायाव ओंखारनाङा होनना रायजो राजाफोरखौ बिजनी दखरा एबसुआ बादा होदों होननानै अजद खालामदोंमोन। बेनि हेंथायैनो बिजनी दखरा एबसुआ खुद्रिखांनानै खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होफिननानै मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। मैया 6 एप्रिलाव बिजनीनि साइतेनगुरि आरो फानबारियाव बीपीएफनि रेली जोङो जानाय नुनो मोन्दों। बे रेलीयाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जोङो मोनसे बाथ्रा बुंनायखौ खोनादों। बिजनीयाव गावसिनि रेलीयाव साइतेनगुरि आरो फानबारियाव जानाय बे रेलीयाव बिजनीनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारबोनायाव बिजनी आन्चलिक एबसुआ बादा होदों आरो एबसुआ होबथादों गामि गामि हाबनानै होननायखौ जोङो खोनानो मोन्दों। नाथाय बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिम दुखु फोरमायदों आरो बिथांखौ गोख्रों रावजों सोखारिदों। जोङो माब्लाबाबो बेबायदि सोरबा राजखान्थि हान्जानि गेदारिंआव फैनाय बहाबा रेलीयाव थांनाय मेल मिटिङाव थांनायखौ जोङो माब्लाबाबो होबथाफेराखै आरो होबथानायनिबो प्रश्न फैया। दा बिथाङा जोंखौ जुदि होबथानाय मोनदोंबा उइथ प्रुफ जोंनो फोरमान होनांगौ आरो बिजनी डिस्ट्रिक्ट बीपीएफनि बिबानगिरि बिथांमोना जोंनो फोरमान होनांगौ बबे गामियाव थांनानै सोरखौ जोङो बादा हैनाय बेखौ बिथांमोना रोखा खालामना होनांगौ सप्तासेनि गेजेराव। नङाबा जोङो बिथांमोननि हेंथायै जोङो आयेनारि गोख्रों राहा लानाय जागोन। दा दिनैहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव राजखान्थियाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ मदद खालामदोंबाबो जोङो थांनाय समाव बड'लेण्ड सोमावसारनाया जाफुंनांगौनि थाखाय मदद खालामबोदों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर गोरोबथानि दफाया मावफुंजानांगौनि थाखाय एरिया एक्सटेनसना जानांगौनि थाखाय आरो बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया जाफुंनांगौनि थाखाय जोङो मोनसे राजखान्थि हान्जाखौ मदद खालामनानै इलेक्सनाव जोङो खामानि मावदों, मदद खालामदों। नाथाय जोङो इलेक्सन थांखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि एबसुनि जि मावनो गोनां बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंनो होलांनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि जि हाबाफारिफोर बेवहायसो जोङो मुखुब जानानै दङ। दा बेवहाय जोङो थांनाय मार्चनिफ्रायनो बिजनी दखरा एबसुआ जोङो गामियारि सांग्रांथि मेल लादों। सोलोंथाइ, समाज, रांखान्थिखौ लानानै गामियारि सांग्रांथि मेल लागासिनो दङ। दिनै जोंनि बिजनी ओनसोलाव 40-50सो फरायसालि, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालिया थैनो थांगासिनो दङ फरायसा खम जानायनि थाखाय। दा बै फरायसाफोरखौ जोङो बोरै लाखिफिननो हागोन, जोंनि बे फरायसालिफोरखौ रायजो राजानि सम्पति बायदि खालामनानै जोङो बोरै लाखिफिननो हागोन, बेवहाय जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों। बेवहाय गाव गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइ होनानै, बर' बिजोंजों सोलोंथाइ होनानै बे जोंनि सरकारि फरायसालिफोरखौ जोङो फोथांनानै लाखिफिननायनि खामानि मावबाय थादों। आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोनसे मावथांखि फोसावनानै दिनै जोंनि बे फरायसालिफ्रा थैलाङोबा, हमना लादो 50टा स्कुला थैलाङोबा बेवहाय एलपि स्कुला नोङो खमैबो 2 फोरोंगिरि थायो। 2 फोरोंगिरि थानाय बे फरायसालिया 50टा स्कुला थैलाङोबा जोंनाव दिनै 100 जन फोरोंगिरि मोननांगौनि मासिया गैया। 2 फोरोंगिरि थानाय बे फरायसालिया 50टा स्कुला थैलाङोबा जोंनाव दिनै 100 जन फोरोंगिरि मोननांगौनि मासिया गैया जालांगोन बै फरायसालिया थैलाङोबा। दा बेफोरनि सायावसो जोङो सिरियासलि होनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय सोर राजखान्थि हान्जाया गेदारिं खालामदों, सोर राजखान्थि हान्जाया मा पलिटिक्सनि थाखाय मा गेम खालामदों, जोङो बेखौ जोङो जेबो खोमा होआखै। दिनै जोङो बिसिनि मैयानि जि रेलि जानाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनी आन्चलिकआ जेबो मिथिया। बबे जायगायाव माब्ला रेलि जागोन जों जेबो मिथिया। नाथाय बिथांमोना दिनै जोंखौहाय राजखान्थि महर होनानै दिनै जोंखौ बेवहाय इउपिपिएलजों दाजाबफानानै जोंखौ बुंफादों। दा बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायबाय। दिनैहाय जोङो जाहाथे बै राजखान्थिगिरिफ्रा गावसिनि सेल्फ पलिटिकेल माइलेजनि थाखाय, राजखान्थि मुलाम्फानि थाखाय जाहाथे एबसुखौ बदनाम होबाय थाया, एबसुखौ सोंखारिया, एबसुखौ लानानै राजखान्थि खालामा। जोङो साफ्रोमबो राजखान्थिगिरिफोरखौ खावलायदों आरो बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै एबसुआ दिनैनि एबसु नङा, 52 बोसोरनि एबसुआ जोनोम जाजेननायनिबो हारिनि थैनाय थांनाय गासिबखौबो लानानै खामानि मावदों।
दिनै सोरबाया राजखान्थिगिरि जानानै एबसुखौ बदनाम होनो नागिरोबा एबसुखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरोबा बिनि सायाव जोंहा बुंनांगौ थागोन। इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्टनियावबो आङो पार्सनेलि मेसेज हरना बुंहरदों जोङो सोरनो बादा होनाय सोरखौ बादा होनाय बिथाङा नाथाय जेबो रिप्लाइ होनो हायाखै। दा लकेलनि जायफोर बिपिएफ दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो खौरां होनांगौ बबे समाव सोरखौ जोङो बादा हैनाय बेखौ जोंनो रोखा खालामनानै होनांगौ। बिथांमोनखौ बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायबाय आरो जि मैयानि जि प्रेस मिटआव बुंनाय हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिजनीनि मोनथाम ब्लकनि गेदारिं दाखालि बलांगुरियाव जानाय मैया साइतेनगुरि पानबारियाव जानाय जि गेदारिंआव एबसुआ बादा होदों गामि गामि थांनानै रायजो राजाफोरखौ बादा होदों। नैबे बादा होदों होननाय जे खौरां बेखौ जोंनो रोखायै फोरमायना होनांगौ उइथ प्रुफ जोंनो फोरमायना होनांगौ नङाबा जोङो बिथांनि सायाव आयेनारि राहा जोङो लानाय जागोन जाहाथे बेखौ जोङो दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।